इउपिपिएलआ जेसेबां दाय मावदों बे एखे बेबो भागिदार दा गथिखे दिफेन बर'खौ जों भट होनो नाङा आं थांनाय बारावबो बुंखादों दिफेन बर'खौ फेजेननांगौ बयबो रायजो राजाफ्रा आं दिनैबो बुंहरो माने उदालगुरि रायजो राजाफोरखौ दिफेन बर'नो रावबो भट होनो नाङा दिफेन बर'आ सासे थगायसुला मानसि दा दिनै बेनो जेरैफिनो जे नंखाय बिटिआर सुक्ति खालामना लाबोनानै रायजो नांला होननानै लिरनानै लाबोनाय बिसोरनो इउपिपिएलआव बिदि जगदान जानाया बिराद लेट जादों बे एबसुआव थानानै एबसुखौ माने राजनितिक हान्जा बायदि बाहायबोदों बे एबसुनि गोथारथिखौ एबसुनि जायनाखि जातीय माने माहारियारि आफाद बे स्पिरिटखौ बे सेस खालामदों बे दा गथिखे बे जयेन जानाया बेखौनो लेट जादों आगोलाव जयेन जाखांगौमोन बे एबसुखौ इउपिपिएल हिसाबैसो बाहायबाय थादों बे दा गथिखे जों बिनि गासिबो मावनायखौ जों मिथिगौ बे नंखाय बुंनाय नंखाय खामानि मावनाय इउपिपिएल जानाय खामानि मावनाय इउपिपिएलआ जेसेबां दाय मावदों बे एखे बेबो भागिदार दा गथिखे दिफेन बर'खौ जों भट होनो नाङा आं थांनाय बारावबो बुंखादों दिफेन बर'खौ फेजेननांगौ बयबो रायजो राजाफ्रा आं दिनैबो बुंहरो माने उदालगुरि रायजो राजाफोरखौ दिफेन बर'नो रावबो भट होनो नाङा दिफेन बर'आ सासे थगायसुला मानसि दा दिनै बेनो जेरैफिनो जे नंखाय बिटिआर सुक्ति खालामना लाबोनानै रायजो नांला होननानै लिरनानै लाबोनाय बिसोरनो दिनै बिटिसिनि एथ' माने बाउन्डारि जोंहा थिग दंखायो 3000 गामिजों बे बाउन्डारिखौ जों दानख'नानै माने बिटिसिनि जायनाखि सिमा बेखौ गैया खालामना दोनदों बे दिफेन बर'नि दाय दिनै माने जा उदालगुरि मोनसे समस्ति मोनोमोन जों एमपि समस्ति बेखौ बिसोर बियाब्लानो 6 सिडुल एरियायाव रिजार्भ जायो ट्राइबेलनि थाखाय दा उदालगुरि समस्तिखौ माने ट्राइबेलनि थाखाय बियाब्लानो बियो मा खालामदों दरं उदालगुरि खालामना होनानै बेखौ जेनेरेल खालामना होबाय एमपि सिटखौ दा बिनि दायरे दिफेन बर'नि माहारियारि आफाद बिसोर आवाज होनांगौ होआखै आरो दिनै आसाम एसेम्ब्लियाव दिनै जोंहा माने 15थाबो रिजार्भ जानांगौ जोंहा बे एसेम्ब्लि सेगमेन्टआ 15थाबो रिजार्भ जानांगौमोन बे माने एससिफोरनि थाखाय रिजार्भ जायो 6 सिडुल एरियायाव दा खिन्थु बे मा खालामदों बेयो माने जोंनो 6था जेब्लानाखि माबा होयो डेलिमिटेसनाव 6थाखौ एसटि होबाय ओमफ्राय 9थाखौ माने जेनेरेल खालामबाय दा बेयाव एखे बरायबाय बमा गलायबायसो रंजाबाय दा बे दायनिगिरि दिफेन बर'आ बेनो रिप्लाय होनांगौ दिफेन बर'आ रायजो राजा मतामतआ जोबोद मोजां जेरावबो नैबे क'क्राझार समस्तिनि जायनाखि मतामत बेथ' एखेबारे बिराद मोजां दा बुंनो थाङोब्ला बे बिपिएफनि जायनाखि ढौ बे ढौआ बिराद स्ट्रं ओमफ्राय अपजिसन जायनाखि इउपिपिएलनि ढौ बे गैथ्रा एखेबारे दा जेरावबो बिपिएफनि जयनिं जानाय जेरावबो बिपिएफनि माने इलेक्सन केम्पेइन जानाय बेनि मानसिफोरनि गेदेरेंखौ नायब्लानो बुजिखायो बिराद ढौ दं खिन्थु इउपिपिएलआ एखेबारे गैया बिथांमोना खुनु पार्टिखौ खुलियाखै दिनैसिमबो दासिमबो जेबो ढौ गैया दा सापर्टआथ' शिवलि महिलारियानो दङ शिवलि महिलारि बेथ' निउ फेस जाबाय आरो बियो गोदान बिजाथि जाबाय आरो गोरों बेक्ति बियो माने एमए पास जानाय इक'नमिक्स लानानै पुने इउनिभारसिटिनिफ्राय दा बेबायदि मानसिफोरनि मोनसे आकर्षण फैयो आरो बेहा माने राजनितियाव बेहा खुनु एन्टि इनकाम्बेन्सि गैया बेहा खुनु दाग गैया बेहा दा दाग गैयै बेक्तिखौ मोननानै रायजोफ्रा जोबोद खुसि जोबोद मोजां मोनदों बिराद उत्साह मोनदों आरो बिसेसकरि आइजो माहारिनिफ्राय जे बिदि गोरों मानसिया जे राजनितियाव फैदों आइजो माहारिनिफ्राय जे बिराद गोरों लेखा गोरों मानसिया जे राजनितियाव फैदों बे खेत्रआव रायजो राजा माजाबिफ्रा बयबो बिराद माने मोनसे माने जावरिखांनाय फैदों आरो बयबो गोसो गुदुङै शिवलि मेदामखौ बरायनानै बेनो भट होगोन बेखौ रोखा रोखा बे जादों आरोखि होनबाथ' मावहाखाखै बिसोरो माने इउपिपिएलआनो बुंदों जेबो मावाखै आरो लरेन इस्लारियाबो जेबो मावाखै मानसिया नरम जेरै थान्दा मानसि बेनि खामानि मावनायावबो थान्दा जेबो गैयि बादि आरोखि जेबोथ' नुवाखैथ' जेबो मावनायखौ नुवाखै जोङो जेबो गैया 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै रायजोआ नुखाजोब्बाय दा बिसोरसो दा बुंदोंमोन रायजो राजाखौ मिसलेट खालामदों बिसोरो 17 बोसोराव हाग्रामा जेबो मावाखै होननानै दिनै बिसोरनि बे बुंनाया रावा नंखाय फोरमान जाबाय जे रायजो राजाया बिसोरनि बुंनायखौ थगायनाय होननानै मिथिबाय नंखाय बे बुंदों होननानैनो बिसोर दिनै आरो नंखायखाबो एथ' खामानि मावदों बे दिल्ली बादियाव केलकाता बादियाव न' लुनाया सोर लुदों फालाय बर'फोरनि थाखाय सोर लुदों केसआव लुनायफ्रा सोर बे इउनिभारसिटि माने बड'लेण्ड इउनिभारसिटि लाबोबाय इन्जिनियारिं कलेज लाबोबाय सोर लाबोदों आरो गोबां माने मावनाय दं खामानि दा बे हाग्रामा महिलारि मावाखैबा सोर मावदों बे बिटिसिखौ एकर्ड खालामनानै 2003आव नोङो मोनब्रै समस्ति बानायबाय क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा सोर बानायबाय बेखौ हाग्रामा महिलारि बानायाखैबा ओमफ्राय नोङो बेयावनो 40था समस्ति बानायबाय 40था समस्ति बानायनानै गासै 3079था गामिखौ लानानै मोनसे थिलेबलेब रायजो बानायबाय बे सोर मावदों बेथ' हाग्रामा महिलारिया मावदों दा गथिखे हाग्रामा महिलारिया जेबो मावथाराखै होनब्ला बे नंखाय बुंदों आरो बे नंखाय बुंनायनि थाखायनो दिनै हमजादों दा दिनै हमजानायनि थाखाय नै थांनाय जायनाखि बिटिसि इलेक्सन बे बिटिसि इलेक्सनाव मोनसे एखेबारे बाराबारि लोमस्रावजोबनानै दिनै बिसोर सुस्रांजोब्बाय 12था मोनसे भट मोन्दोंमोन बिटिआर सुक्ति खालामनाय ढौजों बे 12थायाबो थायाखै 7थाल' फैबाय
दिनै हाग्रामा मालाय 28टा मालाय भट होनानै बिटिसि जाबाय दा गथिखे दिनै माने बे 17 बोसोर जे बावाखैना बे खुनु जुक्ति गैया थगायनाय गैया एखे रेडि बयबो रेडि दा बयबो खुसि बिसेस करे आं शिवलि महिलारिनि खेथ्रआव बिराद माने बयखौबो मोनसे बिराद माने माबानाय खुसि जानाय रंजानाय आं मोनदों आरो बे केन्डिडेट गोदान केन्डिडेट नालाय बे हिसाबै ओमफ्राय बेल' नङा दिनै बिपिएफनि मोनसे दोहौ फैदों बे बिपिएफनि दोहौ हिसाबै सारा माबायावनो दिनै बिटिसि ओनसोलावनो बिपिएफआनो मेक्सिमाम मोनगोन फ्राय देरहाजोबगोन बादिसो नुगोन दा खयथा समस्थियावसो गन्दगल जादों बिजिनि आरो माने बावखुंग्रियावसो गन्दगल जादों दा बेफोर समस्थियाव एसे डाउट थादों खिन्थु बाखि समस्थियावथ' दाथ' रोखा रोखा जाजोब्बाय आरोखि बेबायदि आरोखि बेखायनो माने माने बिपिएफ पार्टिनिफ्राय देरहागोना एखेबारे सियर एखेबारे आरो शिवलि माने मेदाम खेथ्रआव शिवलि मेदामाथ' 100% देरहागोन सियर आरो इभेन आंथ' माने गोसोजों सानो आरोखि बे लेखा गोरों मानसि गियानि मानसि दा बे हिसाबै एसेमब्लियाव थाङोब्ला बिनि प्रति आकर्षण जागोन आरोखि एसेमब्लियाव बिनि प्रति आकर्षण जागोन आरो जाय गभर्नमेन्ट दागोन दा गभर्नमेन्टजोंथ' थाइबो जानाय जाखाबाय बिजेपिजों दा बे खेथ्रआव शिवलि मेदामनो मन्थ्रि होनांगौ माने होनायनि माबाखौ जों नुहुरो आरोखि बे मोननो हागौ आरोखि बे शिवलि मेदामा बेखौ जों नुहुरो इउपिपिएलआव बे जगदान जानाया बिराद लेट जादों बे एबसुआव थानानै एबसुखौ माने राजनिथि हान्जा बायदि बाहायबोदों बे एबसुनि गोथारथिखौ एबसुनि जायनाखि जातीय माने माहारियारि आफाद बे स्पिरिटखौ बे सेस खालामदों बे दा गथिखे बे जयेन जानाया बेखौनो लेट जादों आगोलाव जयेन जाखांगौमोन बे एबसुखौ इउपिपिएल हिसाबैसो बाहायबाय थादों बे दा गथिखे जों बिनि गासिबो मावनायखौ जों मिथिगौ बे नंखाय बुंनाय नंखाय खामानि मावनाय इउपिपिएल जानानै खामानि मावनाय इउपिपिएलआ जेसेबां दाय मावदों बे एखे बेबो भागिदार दा गथिखे दिफेन बर'खौ जों भट होनो नाङा आं थांनाय बारावबो बुंखादों दिफेन बर'खौ फेजेननांगौ बयबो रायजो राजाफ्रा आं दिनैबो बुंहरो माने उदालगुरि रायजो राजाफोरखौ दिफेन बर'नो रावबो भट होनो नाङा दिफेन बर'आ सासे थगायसुला मानसि दा दिनै बेनो जेरैफिनो जे नंखाय बिटिआर सुक्ति खालामना लाबोनानै रायजो नांला होननानै लिरनानै लाबोनाय बिसोरनो दिनै बिटिसिनि एथ' माने बाउन्डारि जा थिग दंखायो 3000 गामिजों बे बाउन्डारिखौ जों दानख'नानै माने बिटिसिनि जायनाखि सिमा बेखौ गैया खालामना दोनदों बे दिफेन बर'नि दाय दिनै माने जा उदालगुरि मोनसे समस्ति मोनोमोन जों एमपि समस्ति बेखौ बिसोर बियाब्लानो 6 सिडुल एरियायाव रिजार्भ जायो ट्राइबेलनि थाखाय दा उदालगुरि समस्तिखौ माने ट्राइबेलनि थाखाय बियाब्लानो बियो मा खालामदों दरं उदालगुरि खालामना होनानै बेखौ जेनेरेल खालामना होबाय एमपि सिटखौ दा बिनि नागिरनाया दिफेन बर'नि माहारियारि आफाद बिसोर आवाज होनांगौ होआखै आरो दिनै आसाम एसेमब्लियाव दिनै जोंहा माने 15थाबो रिजार्भ जानांगौ जोंहा बे एसेमब्लि सेगमेन्टआ 15थाबो रिजार्भ जानांगौमोन बे माने एससिफोरनि थाखाय रिजार्भ जायो 6 सिडुल एरियायाव दा खिन्थु बे मा खालामदों बे माने जोंनो 6था जेब्लानोखि माबा होयो डेलिमिटेसनाव 6थाखौ एसटि होबाय ओमफ्राय 9थाखौ माने जेनेरेल खालामबाय दा बेयाव एखे बरायबाय बमा गावलायबायसो रंजाबाय दा बे दायनिगिरि दिफेन बर'आ बेनो रिप्लाय होनांगौ दिफेन बर'आ दा मानो बियो माने 6 सिडुलनि जायनाखि स्प्रिट बे स्प्रिट बायदि जोंनो रिजार्भ जानांगौ बे रिजार्भ जानांगौ बे खालामनायाव बे माबा होआखै बियो माने 6था समस्तिल' मोननानै 9था जेनेरेल होनायखौ बे रंजादों दा गथिखे बे दायनिगिरि बे जवाब होनांगौ दा बेखायनो रायजो राजाफ्रा बेबायदि थगायसुला मानसिखौ भट होनो नाङा बेखौ फेजेननो थानांगौ रायजो राजाफ्रा आं बेखौ माने उदालगुरिनि रायजो राजाखौ आं खावलायहरो रायजो राजा मतामतआ जोबोद मोजां जेरावबो नैबे क'क्राझार समस्तिनि जायनाखि मतामत बेथ' एखेबारे बिराद मोजां दा बुंनो थाङोब्ला बे बिपिएफनि जायनाखि दोहौ बे दोहौआ बिराद स्ट्रं ओमफ्राय अपजिसन जायनाखि इउपिपिएलनि दोहौ बे गैथ्रा एखेबारे दा जेरावबो बिपिएफनि जयनिं जानाय जेरावबो बिपिएफनि माने इलेक्सन केम्पेइन जानाय बेनि मानसिफोरनि गेदेरेंखौ नायब्लानो बुजिखायो बिराद दोहौ दं खिन्थु इउपिपिएलआ एखेबारे गैया बिथांमोना खुनु पार्टिखौ खुलियाखै दिनैसिमबो दासिमबो ना सापर्टआथ' शिवलि महिलारियानो दङ शिवलि महिलारि बेथ' निउ फेस जाबाय आरो बियो गोदान बिजाथि जाबाय आरो गोरों बेक्ति बियो माने MA पास जानाय इक'नमिक्स लानानै पुने इउनिभारसिटिनिफ्राय दा बेबायदि मानसिनि प्रति मोनसे आकर्षण फैयो आरो बेहा माने राजनितियाव बेहा खुनु एन्टि इनकाम्बेन्सि गैया बेहा खुनु दाग गैया बेहा दा दाग गैयै बेक्तिखौ मोननानै रायजोफ्रा जोबोद खुसि जोबोद मोजां मोनदों बिराद उत्साह मोनदों आरो बिसेस करि आइजो माहारिनिफ्राय जे बिदि गोरों मानसिया जे राजनितियाव फैदों आइजो माहारिनिफ्राय जे बिराद गोरों लेखा गोरों मानसिया जे राजनितियाव फैदों बे खेत्रआव रायजो राजा माजाबिफ्रा बयबो बिराद माने मोनसे माने जावरिखांनाय फैदों आरो बयबो गोसो गुदुङै शिवलि मेदामखौ बरायनानै बिनो भट होगोन बेखौ रोखा रोखा बे जादों आरोखि गोबां रायजो राजायाहाय रलेन्स सायावहाय गोबां खोथा बुंथिदों जेबो मावाखै होननानै रायजो राजाफ्रा
होमबाथ' मावहाखाखै बिसोरो माने इउ पि पि एलआनो बुंदों जेबो मावाखै आरो लरेन इस्लारियाबो जेबो मावाखै मानसिया नरम जेरै थान्दा मानसि बेनि खामानि मावनायावबो थान्दा जेबो गैयि बादि आरोखि जेबोथ' नुवाखैथ' जेबो मावनायखौ नुवाखै जोङो जेबो गैया 17 बोसोराव मा मावदों मा मावाखै रायजोआ नुखाजोब्बाय दा बिसोरसो दा बुंदोंमोन रायजो राजाखौ मिसलेट खालामदों बिसोरो 17 बोसोराव हाग्रामा जेबो मावाखै होननानै दिनै बिसोरनि बे बुंनाया रावा नंखाय फोरमान जाबाय जे रायजो राजाया बिसोरनि बुंनायखौ थगायनाय होननानै मिथिबाय नंखाय बे बुंदों होननानैनो बिसोर दिनै आरो नंखायखाबो एथ' खामानि मावदों बे दिल्ली बादियाव केलकाता बादियाव न' लुनाया सोर लुदों फालाय बर'फोरनि थाखाय सोर लुदों गेसाव लुनायफ्रा सोर बे इउनिभार्सिटि माने बड'लेण्ड इउनिभार्सिटि लाबोबाय इन्जिनियारिं कलेज लाबोबाय सोर लाबोदों आरो गोबां माने मावनाय दं खामानि दा बे हाग्रामा मुलि मावाखैबा सोर मावदों बे बि टि सिखौ एकर्ड खालामनानै 2003आव नोङो मोनब्रै समस्ति बानायबाय क'क्राझार चिरां उदालगुरि बाक्सा सोर बानायबाय बेखौ हाग्रामा मुलि बानायाखैबा ओमफ्राय नोङो बेयावनो 40ता समस्ति बानायबाय 40ता समस्ति बानायनानै गासै 3079ता गामिखौ लानानै मोनसे थिलेब रायजो बानायबाय बे सोर मावदों बेथ' हाग्रामा मुलियानो मावदों दा गथे हाग्रामा मुलिया जेबो मावथाराखै होनब्ला बे नंखाय बुंदों आरो बे नंखाय बुंनायनि थाखायनो दिनै हमजादों दा दिनै हमजानायनि थाखाय थांनाय जायनाखि बि टि सि इलेक्सन बे बि टि सि इलेक्सनाव मोनसे एखेबारे बाराबारि लोमस्रावजोबनानै दिनै बिसोरखौ सुस्रांजोब्बाय 12ता मोनसे भट मोन्दोंमोन बिटिआर सुक्ति खालामनानै थौजों बे 12ताबो थाङाखै 7ताल' फैबाय दिनै हाग्रामा मालाय 28ता मालाय भट मोननानै बि टि सि जाबाय दा गथे दिनै माने बे 17 बोसोर जेबो मावाखै होननाय बे खुनु जुक्ति गैया थगायलाय एखे रेडि बयबो रेडि दा बयबो खुसि बिसेसकरि आं शिवलि महिलारिनि खेथ्रआव बिराद माने बयखौबो मोनसे बिराद माने माबानाय खुसि जानाय रंजानाय आं मोनदों आरो बे केन्डिडेट गोदान केन्डिडेट नालाय बे हिसाबै ओमफ्राय बेल' नङा दिनै बि पि एफनि मोनसे दौ फैदों बे बि पि एफनि दौ हिसाबै सारा माबायावनो दिनै बि टि सि ओनसोलावनो बि पि एफआनो मेक्सिमाम मोनगोन फ्राय देरहाजोबगोन बादिसो नुगोन दा खयथा समस्तियावसो गन्दगल जादों बिजिनि आरो माने बावखुंग्रियावसो गन्दगल जादों दा बेफोर समस्तियाव एसे डाउट थादों खिन्थु बाखि समस्तियावथ' दाथ' रोखा जाजोब्बाय आरोखि बेबायदि आरोखि बेखायनो माने बि पि एफ पार्टिनिफ्राय देरहागोना एखेबारे सियर एखेबारे आरो शिवलि माने मेदाम खेथ्रआव शिवलि मेदामाथ' 100% देरहागोन सियर आरो इभेन आंथ' माने गोसोजों सानो आरोखि बे लेखा गोरों मानसि गियानि मानसि दा बे हिसाबै एसेमब्लियाव थाङोब्ला बिनि प्रति आकर्षण जागोन आरोखि एसेमब्लियाव बिनि प्रति आकर्षण जागोन आरो जाय गभर्नमेन्ट दागोन दा गभर्नमेन्टजोंथ' थाइबो जानाय जाखाबाय बिजेपिजों दा बे खेथ्रआव शिवलि मेदामनो मन्थ्रि होनांगौ माने होनायनि माबाखौ जों नुहुरो आरोखि बे मोननो हागौ आरोखि बे शिवलि मेदामा बेखौ जों नुहुरो इउ पि पि एलआव बे जगदान जानाया बिराद लेट जादों बे एबसुआव थानानै एबसुखौ माने राजनिथि हान्जा बायदि बाहायबोदों बे एबसुनि गोथारथिखौ एबसुनि जायनाखि जातीय माने माहारियारि आफाद बे स्पिरिटखौ बे सेस खालामदों बे दा गथे बे जयेन जानाया एखेबारे लेट जादों आगोलाव जयेन जाखांगौमोन बे एबसुखौ इउ पि पि एल हिसाबैसो बाहायबाय थादों बे दा गथे जों बिनि गासिबो मावनायखौ जों मिथिगौ बे नंखाय बुंनाय नंखाय खामानि मावनाय इउ पि पि एल जानाय खामानि मावनाय दिनै बि टि सिनि एथ' माने बाउण्डारि जा थिग दंखायो 3079ता गामिजों बे बाउण्डारिखौ जों दानख'नानै माने बि टि सिनि जायनाखि सिमा बेखौ गैया खालामना दोनदों बे दिफेन बर'नि दाय दिनै माने जा उदालगुरि मोनसे समस्ति मोनोमोन जों एमपि समस्ति बेखौ बिसोर बियाब्लानो 6 सिडुल एरियायाव रिजार्भ जायो ट्राइबेलनि थाखाय दा उदालगुरि समस्तिखौ माने ट्राइबेलनि थाखाय बियाब्लानो बियो मा खालामदों दरं उदालगुरि खालामना होनानै बेखौ जेनेरेल खालामना होबाय एमपि सिटखौ दा बिनि नागिरनाया दिफेन बर'नि माहारियारि आफाद बिसोर आवाज होनांगौ होआखै आरो दिनै आसाम एसेमब्लियाव दिनै जोंहा माने 15ताबो रिजार्भ जानांगौ जोंहा बे एसेमब्लि सेगमेन्टआ 15ताबो रिजार्भ जानांगौमोन बे माने एस सिफोरनि थाखाय रिजार्भ जायो 6 सिडुल एरियायाव दा खिन्थु बे मा खालामदों बेयो माने जोंनो 6था जेब्लानोखि माबा होयो डेलिमिटेसनाव 6थाखौ एस टि होबाय ओमफ्राय 9थाखौ माने जेनेरेल खालामबाय दा बेयाव एखे बरायबाय बमा गावलायबायसो रंजाबाय दा बे दायनिगिरि दिफेन बर'आ बेनो रिप्लाय होनांगौ दिफेन बर'आ दा मानो बियो माने 6 सिडुलनि जायनाखि स्प्रिट बे स्प्रिट बायदि जोंनो रिजार्भ जानांगौ बे रिजार्भ जानांगौ बे खालामनायाव बे माबा होआखै बियो माने 6था समस्तिल' मोननानै 9था जेनेरेल होनायखौ बे रंजादों दा गथे बे दायनिगिरि बे जवाब होनांगौ दा बेखायनो रायजो राजाफ्रा बेबायदि थगायस्ला मानसिखौ भट होनो नाङा बेखौ फैजानो थानांगौ रायजो राजाफ्रा आं बेखौ माने उदालगुरिनि रायजो राजाखौ आं खावलायहरो